Ready ya na? Deh, sejuta. Bega. Halo logoफोर, दा जोङो पुरा मानासाव जोङो बेरायनो नागिरदों। नै आंनि लोगोआव दङ आंनि मिसेसबो। दा जोङो गिदिंहैनोसै जिपसि लानानै पुरा हाग्रा गेजेर गेजेर थांगोन। जोङो मा नुयो मा नुवा आङो नोंथांमोननो देखायलांनो थाखाय सेस्था खालामदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' फैदो बिदिबा जों स्टार्ट खालामलांदिनि। जोङो रेडि जाबाय, नै थांनोसै दायो। बा जि बरिया देलायबाय माथो। थान्दा हान्थिलांनोसै जोङो दायो। दे गाखो मोजाङै। हाग्रा गेजेर गेजेर बेरायमारसै। माबेलाय? स्ट्रबेरी। गाखोदो जों एकदम ओरै उनथिं गाखोनोसै। बोरो जोंना ड्राइभारा? स्टार्ट खालामबाय जोङो। बिराद थान्दा। आयु माथो गोजांजोब्बायसो। जोङो नै मानास गेटआव दङ दायो। जोङो एसे हाग्राथिं बेरायहैनो नागिरदों। दा आङो नोंथांमोननो नै माबाखौ देखायनो नागिरदों। दावराइखौ नायनो नोंथांमोना खाथि खाथि दंफैजोबो जि मोजां मोजां नैया। ओहो खारबायसो नै। बिराद थान्दा। हरै आगोलाव नै दावराया बेसेबांबा गुवार गां फुवारनानै दङ। मासेल' दङ ना बेयाव? गां फुवारनाय नायनो होननानै नैलाय नुमारबाय दा। फै माबा गाखोनि फै। बे खाथियाव दावरायबो दङ नै। दावराय जानो नैया माथाम। हनै फिसा गोजा ने इसोरो मानैया? हाग्रानि मैदेर आरो बैनि दावराया जि गिदिर मासे नैया। फै गाखोबो। नै इमान गोलाव गोलाव मैसोनि गङा। बैनि गाहायाव। जि बरिया थाबायगासिनो हनै दावराया। पुरा गोजौआव गाखोबोबाय जोङो। दा बेनिफ्राय आं नोंथांमोननो देखायहरनि नैया हाग्रानि मैदेर। माब्रै दङ, फिसा मानै आरो बिमा मानै। ओरैजाय नैया फरेस्टार थाग्रा। jangan. Esai masih lebih tadi nih. Sini holele ya. Halo, bisa dia sini ada? Kole nih ke? Hati, oh hati. No, ikini tase, ikini gor ase. Gor na kiba ase? Ono bisa dia sini ada, ikini tase. Itu, no itu. Gor itu. No. Hati puali na? Hati na? Hati. Halu adung oleh biau. Kuru. Itu ikini tanggung itu barking dia rundi. Itu barking dia rundi. Barking dia. Oh ma. Manika. Sesuatu nasara dado. Eman kuru. Muda sih, sudah tahu. Oma taukri nama?
जाग्राखाय जाग्रा जानायखौ जों बिराद गोथाव खारनो हानाय नङा दांलै थौसैनि खारनो हाया केबलांगुर औ जि बरिया मान गोलाव लान्जाया itu foto marun lewat itu foto hal lewat alat itu untuk hai बिलाइफोरखौनो जायो नै मासेयाव नै जि बरिया थादो है बारजों तरगोन पारे फै फै थाबायनि ओरैजाय नै बेनो मथनगुरि ओरैजाय पाहार गोजा माब्रै नांखाय जिपसि गाखोनानै मोजां नांदा मा मा नुखो ओमफ्राय जिब जुनार मा मा नुखो नोङो हाथि बेनिफ्राय दावराय ओमफ्राय अमा नुबाय आरो मै नुबाय आरो मा गल्डेन लांगुर बेखौ नुबाय मोसाखौसो नायनो लुगैदोंमोन आङो मोसाखौ नुवासै नै बिराद बार खोलो खोलो बारदों दैखौ मोनबाय नै इमान खोलो खोलो बार नै बेनो बिकि दै नै नाय लोगोफोर नैबे गासैबो भुटान गोजा बा ओरैबायदि समायना भिउ नै पुरा हिल्स एरिया आरो बिराद बार खोलो खोलो बारगासिनो दङ दा आङो एसे गाहायथिं हान्थिलांफिननोसै थान्दा मोनजोबबाय ओरैबायदि बार गोजौआव बिराद बार बेयाव माथो बारानो गैया बारा ओरैजाय फैलायबाय गिदिर दंफां नै आरो नै बिथिंजायबो खोलो खोलो बार ना बबे भुटान सिमाया गोजांदों ना नै जाबाय दे ड्राइभारा जोंखौ नेगासिनो दं खोमा थुदो फुदला फुदलि जाजोब्बाय नै जोङो दायो न' फारसे जोङो हान्थिलांफिननोसै एबार फुरा जायखारलांनोसै बिदाय लानोसै मानास पार्कनिफ्राय थुदो सालायदो एबार नों आं गाखोनोसै